खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोरखौ नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों दिनै समाजारि बिजों ससियेल मेडियायाव भाइरेल जागासिनो दङ आरो गोख्रोङै सावरायजागासिनो दङ जि.आइ. टेग मोननो हानाय बर'नि सिनायथि आर'नाइ फालिया जि.आइ. टेग मोननो हानाय बर'नि सिनायथि आर'नाइखौ राजखान्थियारि खालामनो नाजानायनि अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बर' रायजो राजाफोरनिसिम सैथो आरो उदां सोंथिफोर बर' हारिनि समायना रमायना आर'नाइ जि.आइ. टेग मोननाय बेयाव राजखान्थि दोलो पलिटिकेल पार्टिफोरनि साइम्बल होनाया थारैनो गनायथावना हारिनि मोनसे सिनायथिखौ माबेबा राजखान्थि हान्जानि बेफोरबायदि खालामनाया गोरोन्थि जायाखैना आरो बेखौ सोर बानायदोंमोन आरो बेनि डिजाइनारा सोर बेनि सायाव माहारियारि आफादफोरा मा राहा लागोन बेखौ समाजसो खोन्थागोन। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दिनै मोनाबिलिनि 7 रिंगायाव बड'लेण्ड एफ.सि. आरो आसाम 11नि गेजेराव फ्रेन्डलि मेच जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय लागोन इन्डियान सुपार लिग (ISL)नि मुंदांखा गेलेगिरि दुर्गा बर' बिथाङा। दिनै 21 जुन इन्टारनेशनेल यगा डे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालबारि कलेजनि गेवलां गेलेग्रा फोथाराव इन्टारनेशनेल यगा डे खुंफुंनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन बि.टि.आर.नि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा इन्टारनेशनेल यगा डे खुंफुंनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ बुंथिदों ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बि.टि.आर.आव ग्रेड 3 हायार सेकेन्डारि लेभेलनि लिरनाय आनजादखौ 29 जुनआव खुंफुंगोन होनना फोसावबाय। मिरु सायख' बर्ड बि.टि.सि.नि बिथोन बायदियै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया ग्रेड 3 हायार सेकेन्डारि लेभेलनि लिरनाय आनजादखौ 29 जुनआव बि.टि.आर. ओनसोलाव खुंफुंगोन। बेनि थाखाय बिनायसाफोरा 21 जुननिफ्राय 28 जुनसिमाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि एबा CSB वेबसाइटनिफ्राय गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ डाउनलड खालामनो हागोन। सावगारियाव नुनाय बर' हिन्जावसाया ढेकियाजुलि दख'रा दुआराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय आपार पानबारि गामिनि फुजा बर' 14 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। थांनाय साननि हरनि 1:30 रिंगायाव न'निफ्राय गोमादों होनना खौरां मोननाय जादों। हिन्जावसानि नखरनिफ्राय सन्देह खालामदों दि सावगारियाव नुनाय सौरभ साहु मुंनि उरिष्यानि सेंग्राया लानानै खारदों होनना फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 9101245252 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायहरदों। हिन्दुफोरा मोसौ बेदर नङा अमा बेदर खुबैगोन होनना ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बावैसो आसामनि गोबां जिल्लाफोराव थानसालिफोरनि खाथियाव मोसौ बेदर दोननाय एबा गालांनायफोरखौ मोननाय बावैसो जानाय जाथायफोरनि थाखाय आसाम कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैआ बि.जे.पि. आरो आर.एस.एस.नि मावथिफोरखौ दायनिगिरि अजद होनायनि उनाव गिबि मन्थ्रि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथियो। ए.पि.एस.सि. साख्रिनिफ्राय होखारजानाय अफिसारफोरा साख्रि मोनफिनसिगोन होनना फोसावबाय। 50 साननि गेजेरावनो जयेन जाफिननायनि खाबु खालामना होनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनो बिथोन होबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम खोनासंबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।